आदा नोंथाङा दिनै बे समाव गुवाहाटि नोगोरमायाव नोंथांनि बिसिखौ मोनबाय बा लांफैबाय नोंथाङा ओमफ्राय नोंथाङा बे क'क्राझारनिफ्राय फैनानै लांफैबाय ओमफ्राय नोंथाङा दा मोननानै माबायदि मोनखो गोसोखौ? आंथ' गोसोखौ मोजां मोनदों मोनफैनानै। बेनिफ्राय आं जे दाखालि 11 थारिख खालि ना बेसेबांबा थारिख खालि आङो इउटुबाव हगारदोंमोन प्रान्जल बाहायनि इउटुबाव। दा बेफोर आंनि साननो रोङै मेलेमजों आंनि हिन्जावखौनो सोरजोंबा खारफालांदों होननानै बुंनाय बाथ्राया बे नंखाय आरो दिनै आङो फैनानै नुफैबाय, हिन्जावखौबो नुफैबाय आरो हिन्जावाबो बुंबाय बयनिबो सिगाङावबो आरो आंबो नुफैबाय। दा अननानै रायजो राजाफ्रा बै सिगाङाव होनाय मालाय हौवाजों खारफादों होननाय बेफोरखौ सैथो दालाथोंसै। नोंथाङा दा न'आव लांफिननानै माबा मोनसे समाधान खालामगोन नामा रायजोफोरजों? आंथ' न'आव लांफिनगोन। न'आव लांनानै रायजोजोंथ' बे रायजोनि थांनाय नङा समाधाना, आंनो निजा समाधान खालामनानै आं लागोन। ओमफ्राय नोंथाङा दा नोंथांनि अनजालि बिसिखौ लांनानै जों बुहैबावगोन नामा? आं अनजालि बिसिखौ जुदि बुनो गोसोमोनब्ला बा अननो गोसो गैयामोनब्ला आंथ' गुवाहाटि बादियाव थाखा गारनानै आंनि हिन्जावखौ नागिरफैनाय नङामोन। निस्सय आङो अनो, बेखौ मार मोजां मोनो। आरो जोङो जेरैसो दिनै 10-12 बोसोर रायजो जाबाय, बेयाव नोङो सानसेनो गारलायलायनायनि खोथा बेफोर फैया आरो। दा अनलायनायनि खोथा बा मोननै फाराग थायो नालाय। दा बाव जाहैबाय अननो होननानैसो आं बिसिखौ लांफैदों, बेनो आरो। नोंथांमोना सिगां नांलाय खमलाय जायोमोन नामा सिगांनि समाव? जेनेबा खारनायनि सिगां नांलाय खमलाय जादोंमोन नामा न'खराव? नांलायनायाथ' बिदिनो जादोंमोन, फिसा फिसौ बे संख्रि बानलुनि बेयाव आरो। बावनो आंखौ गिनानै बावनो बिदिनो खारबाय मबाइल हमलायलायियाव, बिदिनो आंनो खर'खौ सामलायनो हायियाव बे इउटुबाव होनायानो जाबाय आरो। दा नोंथांनि अनजालि बिसिखौ गनायना लाफिनगोन दा? औ, बेथ' आरामसे गनायनानै लाफिननो थाखायनोथ' आङो दा गुवाहाटि बादियाव थाखा गारनानै लांफैनाय जादों।